Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ गुवाहाटीनि उनाव बङाइगावआव साबा एटीएम सिखावफोरखौ पुलिसआ हमनो हादों। हमनो हानाय साबा एटीएम सिखावफोरखौ सादान आजिज, नासबाली आनसारी, मोहाम्मद साजिद, अहमद मिस्ट्री आरो शेजाद खान होनना सिनायथिनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला एटीएम सिखावफोरजों लोगोसे WB26AY1186 नंनि गंसे कारबो बोखांनो हायो। हमजानाय सिखावफोरा एटीएमनि रां खावनाय आरो गुबुन गुबुन आयेन बेरेखा खामानिफोराव लोब्बा दंमोन होनना पुलिसआ फोरमायबावो। क'क्राझार जिल्लानि बेतलांमारियाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय बेतलांमारि गामिनि बाजाराव मोनाबिलि समाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाया सोमजियो। बे अर खामनायाव गेलामाल दखानखौ लाफादेरनानै गासै गंगु गलाफोरा खामजोबो। बे अर खामनाय जाथाया मोब्लिब सर्ट सार्किटनि जाहोनाव जादों होनना सन्देह खालामनाय जादों। बे जाथायखौ खौरां मोननानै अर खोमोरग्रा गंनै बासआ जाथायसालियाव फैनानै अरखौ खोमोरनो नागिरनायनि सिगाङावनो गासिबो सेवहांगार जाजोबखाबायमोन। बे अर खामनायाव गासै 10 लाख रांनि सम्पति खहा जायो। बर' हारिनि थुनलाइगिरि मानगोनां मोदाय गाहाय एबा देबकान्त रामसियारिया खर'सायाव आरो हिमालय मुंनि खन्थाइ बिजाबनि थाखाय मोननो हानाय 2021 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ गोदान दिल्लीयाव नाजावो। बिथांनि बे बान्था मोननो हानायखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरदों। रासिया इउक्रेननि दावहाया दासिमबो थाद'नाय मुं लायाखै। रासियानि सान्थ्रिफोरा इउक्रेननि राजथावनि किभनिफ्राय 10 माइलल' गोजानाव दं। रासियानि सान्थ्रिया किभखौ गासिबो साइडनिफ्राय आवग्रिदों। बेबादि समावनो इउक्रेननि हादरगिरि जेलेनस्कीया गावनि बिबुंथिखौ सोलायदों। जेलेनस्कीया बुङो दि बिथाङा गोजोन सावरायलायनो थाखाय थियारि जाबाय होनना। मख'नो गोनांदि बे समाव इउक्रेननि मोनद' नोगोराव इमारजेन्सि फोसावनाय जादों। इउक्रेननि मोनद' नोगोराव एयार साइरेन खोनानायनि थाखाय इमारजेन्सि फोसावनाय जादों। बे नोगोराव थानाय सुबुंफोरखौ बांकाराव थाहैनो बिथोन होदों हादरगिरि जेलेनस्कीया। क'क्राझार जिल्लानि रायमना माहारियारि हाग्रायाव मैहुरारि सन्देह गोनां आरो हाग्रा बिफाननि गेजेराव हिंसायारि जाथाय सोमजिनायनि उनाव ससियेल मिडियायाव गोबां सावरायजादों। बे हिंसायारि जाथायाव सानै हाग्रा बिफाननि मावफारिया रनेन्द्र औवारी आरो जयन्त नार्जारीजों लोगोसे मैहुरारि सन्देह गोनां अनन्त बसुमतारीया गोब्राब जोखोम जायो। मैहुरारि सन्देह गोनां अनन्त बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला बिथाङा हाग्रायाव बन लायनो होननासो थांदोंमोन। मख'नो गोनांदि बर'जों बर' बेबायदि सिखाजों दानख्लाबलायनाय जाथायखौ बर' रायजो राजाफोरा ससियेल मिडियाफोराव दुखु मोननाय फोरमायदों आरो अनन्त बसुमतारीया थारैनो सिखारिमारमोनब्ला बिथांखौ आयेननि गेजेरजों साजा होनांगौमोन। नाथाय बेबायदि अननाय गैयै बुग्लिनानै गोब्राब जोखोम खालामनायखौ बर' रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै STJM कर्टनि बिथोन होनायखौ होबथादों, जेराव आसामनि गिबि मन्थ्रिनि हेंथायै केस रेजिस्टार खालामदों। बे केसखौ MP आब्दुल खालिकआ थांनाय बोसोरनि डिसेम्बर दानाव आसामनि गिबि मन्थ्रिया रागा दैखांनाय बिबुंथि लाखिनायनि हेंथायै केस रेजिस्टार खालामो। MP आब्दुल खालिकआ एफआइआर होनायनि उनाव गाहाय बिजिरसालि एबा लवार कर्टआ गिबि मन्थ्रिनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनो आसाम पुलिसखौ बिथोन होयो। बिनि सिगां MP आब्दुल खालिकआ गिबि मन्थ्रिनि हेंथायै एफआइआर होनो दिसपुर पुलिसनि खाथियाव थांदोंमोन, नाथाय नेवसिगारो। बिनि उनाव MP बिथाङा STJM कर्टनि खाथियाव थाङो। बिनि उनाव थांनाय 5 मार्च खालार खालि STJM कर्टआ गिबि मन्थ्रिनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनो बिथोन होयो। बेराफारसेथिं रायजो सरकारा STJM कर्टनि बिथोन होनायखौ होबथानो गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव आर'ज गाबो। बिनि उनाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया STJM कर्टनि बिथोनखौ होबथायो। मिथिनो मोननाय बादिब्ला गोजौ बिजिरसालिया MP आब्दुल खालिकनि हेंथायै नटिस इस्यु खालामो। गासबारि गनकसाराव मोब्लिब बोथाबना सासे बर' सुबुंनि जिउ खहा जायो। फुंनि 7 रिंगायाव गनकसारनि गंसे फार्मनिफ्राय बयलार रोगानो फैनाय समाव 11,000 गोहोनि मोब्लिबनि थारा नांनानै सासे सुबुंनि जिउ खहा जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय पुब कुसुकाटानि थागिबि गपि बर'नि देरसिन फिसाज्ला 26 बोसोर बैसोनि प्रदीप बर' होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला AS24CC3569 नंनि बोलेर' पिकआप गारियाव फैनाय सानै सुबुङा गासबारि गनकसारनि गारियाव बयलार रोगाबाय थानाय समावनो प्रदीप बर'आ गोरोन्थियावनो गारिनि गोजौ फारसे थानाय 11,000 गोहोनि मोब्लिबनि थाराव नांनानै शर्ट जानानै जिउ गोमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।